Post-Mortem रिपर्टखौ जों रायलायहरदों डक्टरजों बिथांनि जि मोनसे जानाय आदार बाहाय माबाफोर लेट सार बिरजय ब्रह्मनि आरोबाव आपडेट दुखुनांथाव दिनै जोंनि थाखाय बे साना मानोना जोंनि निसिमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आंगो मावथि आरो बिथाङा बे दखरा आफादाव बुंथिगिरि बिबान दङमोन। बिथाङा हरखाबै थांनाय हराव बा फुंबिलि समाव जे दुखुनांथाव भाबै जि मोनसे गावनि जिउखौ अबथिरा नागारलांबाय बे जाथाया जोंनि थाखाय जोबोद सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जायो। दा दिनै बिथांनि बे समाव जोङो बयबो निसिमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांखौ जोङो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय जों दान्दिसे सम एबसुनि जोङो सासे मावथि हिसाबै बिथांखौ फर्मेलि बे दखरा एबसु अफिसनि मावख'निफ्राय जोङो बिथांखौ बिदाय होनाय बे हाबाफारिखौ लादों। आरो बे हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनिफ्राय गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारिजों लोगोसे लोगो गाहाय नेहाथारि जौवेन बसुमतारी आरो सासे नेहाथारि दैथोन खुंगुर बसुमतारी आरो बेहाय बाहागो लानो हानाय निसिमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरि नोंथांमोन, बे ओनसोलनि सिबजाथ' रायजो राजा नोंथांमोन आरो गासै एबसुनि दैदेनगिरि नोंथांमोन जों जयैनो बिथांनि बे अबथिरा जिउ गोमानायाव जों गोथौयै दुखु फोरमायबाय आरो आफा आनान गसाया बिथांनि जिउ सोलेरखौ आलो गोजोनै थानो जायगा होथों जों बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। दा जों बयबो मिथिगौ बिरजय ब्रह्म बिथाङा सासे एबसुनि माने गोग्गो मावथिमोन। बिराद माने बिथांनाव जाथिनि फारसे बर' माहारिनि फारसे मोजां मोननाय बे गोसोखौ जोङो हमदांनो हादोंमोन आरो बिथाङा खोब गावनि गोसो मोदोम बेजों जाथिखौ मोजां मोनोखायनो गावनि न'खरनि गासैबो थासारिखौ दोनथ'नानैब्लाबो बियो बे दखरा एबसुआव खामानि मावदोंमोन आरो बर' माहारिनि थाखाय नारा नाथा बिथाङा नाजादोंमोन। जोबोद बाख्नायथाव जाखांफुनाय सासे आजोला जोंनि बर' माहारिनि सासे मावथिमोन, एबसुनि बिबानगिरिमोन। आरो बिथाङा बेल' नङामोन, बे आमटेका ओनसोलाव थानाय गुरुदेब कालिचरन ब्रह्म जि मोनसे प्राइभेट स्कुल दङ बे स्कुलनिबो सासे प्रिन्सिपालमोन आरो बिथाङा बेहायबो सासे फोरोंगिरि बा इनस्टिटिउसननि सासे सामलायगिरि प्रिन्सिपालनि दायथ'खौ लानानै बे फरायसालिखौ खोब मोजाङै बियो सामलायदोंमोन, नोजोर होदोंमोन आरो बिथांनि सामलायनाय बेंनायजोंनो बिथांनि फरायसालिनिफ्राय नैबे बोसोराव गोबां गासैबो माने मेट्रिक फाइनाल होनाय फरायसाफ्रा 100% माने उथ्रिसारनो हादोंमोन आरो गोबाङानो कुवालिटि रिजाल्टखौ लानो हादोंमोन। दा बिथांनि नाजानाय बाहाय गोबां बिहोमा दं, जों बेखौ बयबो गनायनांगोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बिसो जाहैबाय दिनै बिथाङा जिबायदि माने मोजां मोनसे सिन्था धाराजों बेबायदि खामानि मावदोंमोन हारिनि थाखाय, समाजनि थाखाय, फरायसाफोरनि थाखाय, दा बेबायदि सुबुङा दिनै जोंनिफ्राय अबथिरायै थांबाय। दा बेनिखायनो जों बाहाय जोबोद माने दुखु नांनानै दिनै जों बे हाबाफारिखौ दान्दिसे बिथांनि मुङाव कन्डलेन्स लानाय जादों आरो बिथाङा जोंनि एबसुनि सासे मावथि जाबाय, जोंनि एबसु न'खरनि सासे मेम्बार जाबाय। बे हिसाबै जों गिबियैनो लामा जिङावनो जोंनि अफिसाव थाबाय हिसाबै बिथांखौ बे दखरा आफादनि मावखुलियाव जों सोनानै बिथांखौ जों आफादनि जि मोनसे नियम निथि फर्मेलिटि आरो जोंनि जि मान सन्मान बिथांखौ जिबायदि होनांगौमोन बे सन्मानखौ जोङो होनाय जादों। एबसुनि फ्लेगखौ बिथांनो होनानै आर'नाइ होनानै जों बिबार बावहरदों बिथांखौ आरो जोङो दिनैनिफ्राय जिहेथु मोननाय नंला, गोथां अबस्थायाव बिथांखौ जों मोननाय नंला, नाथाय जों आसा खालामगोन बिथाङा माने सोरगोआव थायो ना बहा थायो जाहाथे जोंनि बर' माहारिनि थाखाय, जोंनि एबसुनि थाखाय खामानि मावलांनायाव बिथांनि मददआ जोंखौ होबाय थागोन, जों बेखौ मिजिंथिबाय आरो गोबाव बाथ्रा बुङालासिनो आं बयनिसिमबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानायनि थाखाय आं साबायखर बावबाय। बाखि बिथांनि जि इयुननि माखासे प्रसेस जिबायदि न'खरखौ दुखु दाहानि गेजेरजों गालांबाय, बिजि थाबाय, गथ' सासे थाबाय, बिमा थाबाय, न'खरनि फंबायफोर थालांबाय,
दा माने जोबोद माने सहायनो हायै बे मोनसे परिस्थिति दिनै गालांबाय बिथां थानायमोनबा न'खरा जेबो माने बिदि जेंना बा दुखु जानाय नङामोन नाथाय बिथां गैयैयाव दिनै बयबो माने दुखु मोनगोन आरो गोबां थासारिखौ थालांनाय सुबुंफ्रा माने सहायनांगोन रुजुनांगोन दा बेनि थाखाय लिगेलि माबाफोर जुदि बेबस्था जायोब्ला बेनि फारसे जों बयबो सानलायलायनांगोन दहाय एसे सिगाङावसो जों बिनि फारसे सावरायनाय जादों राहा लामाखौ लानाय जादों दा मावथारोबा जोङो लिगेलि बिनि सायाव जों माखासे बेबस्थाखौबो जों लानो हागोन बेनि थाखाय जों दखरा आरो इउनिट आरो गामिनि दैदेनगिरि जों बयबो मदद होलायलायनांगोन बे दा बेनिखायनो बे प्रसेसखौ जों लांनांगोन पस्टमर्टम रिपर्टखौ जों रायलायहरदों डक्टरजोंबो आरो सामलायगिरि बिथांमोनजोंबो बिथांमोना बुंनाय बायदिबा माने बाहेरायाव बिदि जेबो आघात गैया दानि सिङावनो मेजर माने खर'आव मेजर आघात जादों ब्लिडिं जादों खोमाजों गन्थंजों दा बेनि थाखाय हरखाबै बिदि जादों बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों आरो बिथांनि जि मोनसे जानाय आदार बाहाय माबाफोर प्रब्लेम जादों नामा फुडआव दा बिनि थाखाय फरेनसिकआव बिथांमोना गुवाहाटियाव फाथायहरबाय होनदों दा बे फुड माने फरेनसिक जि रिपर्ट बेनि थाखाय बिथांनि जि पिएम रिपर्ट बियो 1 माससो लासिगोन होननानै जोंनो दा एसे सिगाङावसो सामलायगिरि बिथांमोना फोरमायहरदों दा गतिके गासै जोङो लिगेलि जे बेबस्था बेखौ नायजोबनानै जों न'खरजों समाजजों मोजां रायलायलायनानै बेनि फारसे जों बबे लामाजों थांनाया मोजां जागोन बेखौ जों थिग खालामनांगोन आं बेखिनिखौ बुंनानै बिथांखौ जोबथा दिनै एबसुनिफ्राय बिदाय हरनाय हाबाफारियाव बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आं फोजोबनाय जाबाय गोजोन्थों